दे फराय क ख मास्टारनि फिसाया रायख' आदाया मा होनो दे फराय क ख मास्टारनि फिसाया रायख' बे गथ'खौ दानो सारलै क ख मास्टारनि फिसाया रायख'सो नामा होमबा बिदि नङा क ख ग ख ओरै फरायलां नंगौलै राजा क ख मास्टारनि फिसाया रायख' इदिसो हरनानै हाजों सिथाब होलां बे रखर गथ'खौ दानो होनबालाय दानो हाजों सिथाबखाना थानोसैलै सार माबार फरायफिनबा फै गथ' फांफुं मस्ला बेपारि नङा फाग्ला सार आंलाय माब्ला मस्ला बेपारि जाखोब्रा नांगौना नाम्बार जिरायफै बांद्राय फाल्थु जादों बे मैया हमवर्क खालामनो होदोंमोन आङो दिहुन लाबो हमवर्क र माबायदियामोनलै सार न' खालामनो होनाया मैया मेथ्सनि हमवर्कखौथ' लिरदोंमोन सार खिन्थु बुहुद जारला जाबायना बुस्थुआ मा जारला जानाय बेलाय माने लिरदोंमोनबाबो लिराखै बायदि जाबायना बुस्थुआ दा आं बेफोरखौ जेबो मिथिया लाबो माबार नङालै माने सार आं लिरदोंमोनथ' ओमफ्राय मैया जोंहा फुजा जादोंमोन ना बेयाव माने गाज्रि राननायाव बे बहिखौनो आइया बिसिफ्लांनानै आंनि हमवर्क लिरनाय बहिखौसो बिसिफ्लांबायब्रा जि रागा जादोंमोन ओमफ्राय दा बिदिनो दा गैया आरो बोरैबा माबा जालांजोब्बाय थगायनो जाया मोनाखै थगायनाङा गथ' थगायाखैलै मा कसम सार आं लिरथारदोंमोनथ' दे आं गाबोन लिरगोन ना सार बेलाय हमवर्कसो नर्मेल इजि देलाय गाबोन लिराबानो मोनगोनसो आंजों ओमफ्राय नोंहा आइया हाबाय हाबाय सार आंखौ मैया आदाया मोजां सिखायदो दे होमबा फरायलाय अ आ मास्टारनि फिसाया गान्जा सोबग्रा गुसुंनि गोलावै गुसुङो गोलावो रि रिटान खिनो ओंखारदो उइ सोर फोरोंनाय होनदो सोर फोरोंनाय मा होनदो सार सोर फोरोंनाय होनदों नै आदायानो हलाव फोरोंदों आंखो राजा आंखौलाय मानो खोथानांगौ साला नोंसो गुरुआ हिटना सार हिटना फंबायखौनो मोजां सोलोङा आइदै बाला ज्रेम हख्लाय जालायबाय आंखौ बुना दै सार आंखौ बुबाथ' आइनो खोथा हरगोन आं लेंहरलाय नोंसाइखौ लेंहरलाय मालै ओइनो सारा आंखौ बुनो नागिरदों मा नोंखौलाय माला बुनो होनखो आंलाय मालै मा नङा आइ बुंहर आइ गासिबो दाना माल' होनग्रा जाजोब्बाय आइ होनाय सोदोबानो गोमालांसिगोन नामाब्रा एखेलै बुरबक ना बुरबक मा होनदों सोरखौ बुरबक होनदों सोरखौ बुरबक होनदों नोंखौनो होनदों नोंखौ नङा दे राजाखौसो होनदां नोंखौ माबा फंबायखौसो होनदों बेखौ बुंनायलाय माथो आंनि मोखाङावसो नायना बुंदों आरे नोंनि मोखाङाव नायना बुंबानो नोंखौ बुंनाय जायाना सार गोसोजोंथ' आं फंबायखौसो बुंदों ना बांद्राय सालु दे माथो रायलायबायसो थागोन नोंसोरनालाय फरायनायालाय ओइ मादै जाथारालै नोंसा फिसालाफोरजों माबा फरायनो होबाबो फरायथारा उल्थासो बुंबाय थायो गाधानिबो गाधा मरा गुरु अधम गाधा नायलाय आयै बे फाग्ला मास्टारा बिदि जायो फरायसाखौ थुलुंगा होनो गारि माबा जावख्लायसो आं खिन्थु पसन्द जायाखैलै आयै टिउसन मास्टारखौ नोंसोरबो अख्रा नालाय हामा बाबा बिदि अख्रा खालामनो सारनि खोथा मानि दे मोजां फराय जोंहा डक्टर इन्जिनियार जानांगौ मुरा इन्जिनियार जानो हागोन बे गोबोरखि मिलिम गोजा फिसालाफोर खांनानै माबा होनदों सारा माबालै आयै गोबोरखि मेलेम ना जुजाय मेलेम होनदों जोंनिखौ सारानो बिदि बुंलायदों देख' बुङाखैलै आं मादै जेबो बायोलाय बिदिबा टिउसन खालामनालां एरेन्सानो मास्टारनि खोथा लानो गारि गथ'फोरनिखौसो लायोबा बेयावलाय गथ'फोरा बारखागोन दे सार बिदि नङाहाय हामा मोना दे फोरोंदो बुना हो अख्रा गोजाथार बिसोरो बुना होथार एकदम फरायबाथाय
दे जागोन दे मादै थांदो थां आं सामलायसिगोन दे बिसोरनि जुनारनि आखलखौ मानसिनि आखलाव सोलायहोगोन आं है सार जोंना उन्दैनिफ्रायनो जुनारनि आखल नांदेरबोखानायखा नुद' मादै खोनादों ना माबायदि बाथ्रा बुङो एखेबारे बुना हो सार बिराद जाथारदों बिसोरो खोथा बुंसो मानिया फरायाबानो बुना हो दे मोजां फराय मादै सारा दे नोंना अर्गेया लाबोयो अमाखौ मुखासथला दानो आरो नोंना एबिसिडिया नायलासिनो लिरनो हानाय जानांगोन मुखासथला ओमफ्राय नोंहा आंहालाय मा मास्टार बिन्दास बा मास्टारबानो बिन्दास आरो नोंबो माबा मोनसे खालामनो हाया नामा दे होनबा आङो दसे टेन्टावना थानि आइनो खोथाना होगोन आं टेन्टावबाय थायो होननानै साराय दाक मोनगोन गथ' खोथाना हो लिर हाजा साला टिउसन फिसखौबा मा जोबैनि सिगांनो बिग्र खालायो आसोला मा होनदों आसोल हा आसोल आं नोंनि मा जायो हा आंखौ आसोल होनदो जे सरि बावदों सारसो जायोना बुस्थुआ बुस्थु माबा आरि होनलाबाय थानो हा बेयाव दे मा बार मुखासथला दे मुखासथला हाय दिले घन्टा दे माबार गयलालै गयला दसे टेन्टावनि आं उन्दुनो ओंखारदों सारालाय बहाबाफोर हरावलाय सिखावफोर खावहैदोंमोन नामाब्रा मानो आंखौ माबा सिखावबायदोंमोन नामा हा मानो होनबालाय उन्दुनो ओंखारलायनाय होनबालाय नङा सारा हराव सोरनावबा दरजा नारैदोंमोन खोमा एकदम समफ्लेनानै गोरना खेंख्रा खालामनानै खारनायासो गैयालां जानला मेला बुंगोन बेयाव साला खुगाया मा स्लेब स्लेब बोरायफोर बायदि फरायनायावथ' गैया थाम्फै मेलेम मोस्रोम मेलेम गोजासो सारनालाय मा मेलेम होनबा खिब्रमा मेलेम नामा नंगौ एलाय खिउरानि मेलेमालाय माथो मोजां जानो होनबालाय एकदम सोबागासिनो सोबानानै बिमा बिफानि हाथासुनि मोनजाहोगोन मारे हालाला टिउसन फोरोंना मा जादों दादिलै फोरोंनो रोङा मास्टारानो फाग्लासो माबा बिखौनो एसो होनलाबायदं बा माला बेसि गाहाम जानाय नङाले रकमबा मास्टार बाबु अलप गाहाम फोरोङा मानोले सोर नोंलाय मा जायो बे गथ'फोरनि आं आदानि पिसालाफोरले बया दुस्त मिथिगोना बा मारे हारामि खोथा फंसे मानिया मिथिगोना होमबालाय बिसिनि बाथ्राखौलाय मानोथो फोथायदों फोरोंफैलाय हायोबा आंजो जानाय नङाले मारै हारामि गथ'फोरबा मिथिखागो आं बिसोरनि सभाब चरित्रफोरखो बा खोथा फंसे मानिया दादि इउ आर अभार टकिं पिटायना बयाखौ पिटायना मिथिगोना बिसि माबा एरि देखायबा दादियाबो माबा बोरैबासो आङो दसे उनाव मांखाय नुजाफैगोन र' बेयाव बिसि गाहामे फरायना नुफैयाबा मारै बुंनाय मिथिगा सोरखौबा सौग्रा जोबना थांगोन नै लेवराया गिगोन नोंखौ साला नावसायाव खिग्रानि जात मानोबा फैबाय थायो जानाव बिसि माबा देखायना मारे खोथा फंसे मानियाव मखले थांनाय मखले फैनाय बेल'सो दे जाबाय दे फरायदो गावहानो फोरोङा माबा जोंखौसो मुखासथ' लाग्रोनो होलाबायदों आदसा दे फोरोंनोसै दे होनबा सार डाइरेक्ट अन दा स्पट कुइसन होनबा 15 सानजाब 185 बेसे जायो खोथा 15 सानजाब 185 ना 15 सानजाब 185 आदसा नों मोनसे खामानि माव नोङो कुइसनखौ लिरना हर आं गाबोन न'आव बानायना लाना फैगोन दे बे फाग्ला बिदिजों जायो दानो नांगौ सार गाबोनबा नाङालै र' होनबा आङो हासुनो थांग्रोन दै मोनसे कुइसन सोंनायावनो हासु गुलायनाय जासिगोन होनबा सारा बिदिनो हासुनो ओंखारखादों र' दाना फैफिनगोन कुछ तो गड़बड़ है र' कुइसना मामोनलाय 15 सानजाब 185 बेसे आदसा बारु आदसा मिसालै बे मास्टारजों फुरा मबाइलाव केलकुलेसन मारनानै एन्सार दिहुनखानो नागिरदों बे आदाना रोङानो खोमा रेखालाय गेला दासो नङाब्ला लासिंसिं जाथारगौमोन र' बेसेमोनलाय 15 सानजाब 100 साला बे मबाइलानो हें जाबाय थायोलै आथुराव थुबाबो जायाबाथ' फिउ गारहरनो बायदि गोसो जायोलां तार मास्टारनि नायलाय मासे गोमाब्रा र' नै थांगौ र' दासो हासुथारदों
अ जागबाय र'। हासुनो फैनाया मबाइलावसो हासुगासिनो सारा होमबा? नङा माने मबाइला माबा एसे माबा जादोंमोन माने। गम पाइसु बारु रं नाम्बारफोर जादोंमोन नामा होमबा सार? फाला गथ' जायाखै थ' सिगाङाव थ' जिखुनु एन्सारखौ मोनगबाय र'। दे फरायबाय ना? आया मा फरायनो एन्सारसो नांगौ दा जोंनो। दे माबा एन्सारा 2775 दे। बरिया जय हो मबाइल केलकुलेटरनि। सारलै आं मोनसे कुइसन सोंनि दे लागा। नांथ'ला देरा जाहाथे गाबोन सों देरा जाहाथे गाबोन सों। दा हासुनो ओंखारलायगोन होनलाय? नङा आंनि गम पाइलेना बुस्थुथु। आदसा गाबोननिफ्राय नोंसोरखौ मोजां फोरोंगोन दै ओमफ्राय फिसखौल' एसे थाब होबानो जाबाय दै। अके सार। नै नोंसोर मेथाइफोर दोनफैनांगौब्रा आंनो जाम्बाफोर जाहोलां फोरोंलां हायोना नोंसोरबो जाहोलांनो हागोन ना गाबोननिफ्राय नोंसोरो मेथाइ दोनफैदै आंनो दै। जोंना माथो सारा जाखुन्दा अमा बुथुला दे। गाबोननिफ्राय मेथाइआ पेकेटनै। ओइ र' आरो नोंसा आब' दंमोन होनदोंमोन खोमालाय माथो खेबसेबो नुजाफैथारासै? नुजालायनांगौ आरो खामानि थाबासो नुजागोन दा खम बुस्थु नङा सार नोंबो होमबा। ओइ खेबसे लेंहरलाय दै लाबोनो होलाय एसे दै गांदोंमोनलै। माखो लाबोनो होनि होमबा? ओइ नालै मानिखौ नाङा हाबा जानायनि आखाइनि दै मोनलोंथ' आं दा आब'खौ लेंहर आब'खौ दे। ओइ आब' ओइ रिफिलाय माबा लाबलाय सारा एसे माबा गांदोनो। मा गांदों जुमाय गैया जानाव? जुमाय नङालै दैसो दै। ओइ साला आसो गाबज्रिफ्लांलांबाय दै नांगोना बिहर। आब' दैसोनो। र' लांगौ होनबा। हाब मासे गोदै रावनो सलिद माल जाखागोन बायदि मोनदां। मा होनदों सार? जेबो नङा हामा नोंसोर नापाय। ना सार दै लोंनो होननाया। वाव ये मजा डाबल इन्टारेस्ट सलिद माललै। सारा जोंना। वाव अभार बिउटिफुल जब्द हेभि मालमोन खिन्थु। मा जाखो सार दै लोंनाया? बावलायलांदां। मा मुं जारौना? हामे होनो सार। टिउसन फोरोंनो फैदो नामा मुरा खालामनो फैदो नोंनियाव? दै लोंनो नागिरनायखौ नुवाखै नामाब्रा? मुवानि मान ओरै गरमलै बयाखौ बुंनांगौ दानो मिथिगा। टिउसन मास्टारा एसे खर'आ क्रेक गोनांलै जानाय नङालै आंजों। मा बिदिसो? थां सार थां। नै लेवरायाव फैलांनो सार मालाबाबो आं। गैया।